लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा बिश्वकर्मायावथ' गारि साइकेल मटर माबा माबि बावो नालाय ओमफ्राय जोंहाबो बावगोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय नै आङो देलायखाबाय बिश्वकर्मा बावनो थाखाय दुगैखांबायबो लोगोफोर। दाना आङो गरमनि बोथोरा ओमफ्राय आङो दिनै साइज नुथाराखै बोरैबा जा फावफाव नुदों माने आङो बुंदोंमोन ना अखा हाब्ला आंखौ जा साइज नुयोलै होननानै आं बुंदोंना नै ओमफ्राय अखा हाब्लाबो मानो दिनै आं साइज नुथाराखै लोगोफोर बोरैबा जा फावफाव बायदि नुदों। ओमफ्राय लोगोफोर आङो जोंहानि गारि सुनायनिफ्राय जागायलांसै भिडिअखौ फैदोंब्लालाय आं गारि सुनायखौ दिन्थिलांसै माबायदि नुदों लोगोफोर मोजां नुदों। ओमफ्राय लोगोफोर आङो दाखालि ड्रागन देखायनायाव होन्दोंमोन ना जोंहानावबो ड्रागन दङ फांसे दङ फिसा दङ देराखै होननानै आं बुंदोंमोन ना ओमफ्राय जोंहानि ड्रागनखौबो आं देखायनो दै र' बैयावहाय गायनानै दोन्दों आरो देराखै ओमफ्राय नैयाव थानायखौ जा फावफाव हगारना लादों जा मामा बुलेले माने दासो उन्दुना सिखारनाय बायदि नुदों साइदि मिथिनाया बिदिनो लोगोफोर मोनसे खोथा खिथानो दै आङो ना रायलायनो लाजियो मानो होननानै बुङोब्ला आंनि गाहायनि हाथाया साइज नङादि मा होनगोन थांलाय फैलाय माने सिदा नङा सारेगामापा आंनि हाथाया बेनिखायनो आङो एसे रायलायनो लाजियो आरो हाथायनि थाखायनो हाथाया मालायफोरना जा साइज ओमफ्राय आंना हाथाया गाहायनिया प्लेन नङा बेनिखायनो आङो रायलायनो एसे लाजियो लोगोफोर बेनिखायनो आङो बांसिन कभार रायलायनानै होयो आरोना लोगोफोर लाजिलायो अनजियाबो लाजिनो रोंलायलायो लोगोफोर फाथैल'खौनो। ओमफ्राय दाना आङो भिडिअखौ दिन्थिलांसै जोंहानि बावनायखौबो एसे नायदो लोगोफोर फैदो अब्लालाय आंनि भिडिअखौ Biswakarma.